खुलुमबाय बे समाव फोसावना लादों दा हेडलाइन न्यूज बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिशननि फरायसाफोरखौ लानानै दिनै ओरिएन्टेशन काम काउन्सिलिं प्रग्राम खुंफुंदों। क'क्राझाराव बीजेपी दोलोनि हेंथायै आसाया एसटी मर्यादानि थाखाय गोख्रों खुद्रिसारदों। जनि बर' बन बर' मुंनि सानै सेंग्राया हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजदखौ बिफा जाख्रे बर'आ नेवसिगारदों। अल आसाम गरिया मरिया देसि जातीय परिषदा दिनै क'क्राझाराव बिटिआर सरकारजों सावरायदों। चिरांनि रुनिकाटा रेन्जनि सिङाव दिनै फिन आरोबाव गोबां आयेन बेरेखा बेसेन गोसा दंफांफोरखौ हमदों। बाक्सानि दिहिरायाव PMAY न'नि मुङाव जाख्ल'नायनि गाहाय फोरोंगिरिनि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों। अदालगुरि जिल्लानि भेरगाव महकुमानि सिङाव थानाय मालमुरानि श्री श्री बुरागहाय मन्दिराव सिखावनि साफाय अभियान। चिरां जिल्ला सेसिनकाय सिटरिय काराटे डु एस'सिएशना सोलोंसाफोरखौ मेडेलजों लोगोसे फोरमान बिलाइखौ राननानै होदों। दिनैनि फोसावनाय दा हेडलाइन निउसआबो एसेनोसै गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।